Hello guys, welcome back to my another vlog लोगोफोर जोंहा दिनै माइ नादों नायलांबाय थादो जा लोगोफोर दा आं हाथायाव थांगासिनो दङ आरोना हाथाय जानो लोगोफोर जों हाथाय मोनफैबाय लोगोफोर बाबानो ड्रेस गांसे आंनो ड्रेस गांसे लाबोदोंमोन आरोना सुइटार ओमफ्राय दा आं बेखौ सुगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थादो हाथायनिफ्राय खिन्थु हाथायनिफ्राय फैनानै डाइरेक्ट भिडिअ लाबोनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट आङो दा बाबानो ड्रेसखौसो सुग्रोना नागिरबाय आरोना बाबानि आरो आंनि नायलांबाय थादो दे भिडिअखौ लोगोफोर गाबोननि थाखाय जोंहा दोनखाबाय एसेल' दे खिन्थु लोगोफोर आंनि सब भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बाय बाय लोगोफोर।